পোনপ্ৰথমে আপোনালোকৰ ছ'চিয়েল মিডিয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এপছৰ দ্বিবাৰ্ষিক অধিৱেশন হ'বলগীয়া আমি এইটো 28-29 তাৰিখে হ'বলগীয়া আমাৰ দ্বিবাৰ্ষিক অধিৱেশনখনত আমি আমাৰ চমকং অঞ্চলখনত হোৱাৰ বাবে আমি নতয় সুখী হৈছোঁ। সহযোগ কেনেকৈ থাকিব আমি আমাৰ ফালৰ পৰাতো সহযোগ TMPK চমকং আঞ্চলিক TMPK ফালৰ পৰা আমাৰ সহযোগিতাটো ফুল আমাৰ ৰেডি হৈ আছে অলৰেডি। তাৰপিছত আমি আপোনালোকৰ ফালৰ পৰা কিবা এটা সিদ্ধান্ত লোৱা আছে হয় আমি থাকিব হয় আমি সিদ্ধান্তটো এনেকুৱা লৈছোঁ বাৰু অলৰেডি আমি আলোচনা কৰা নাই কাইলৈ আমি আলোচনা কৰিম বুলি তাৰ কাৰণে আলোচনা কৰিম বুলি আমি ৰেডি হৈ আছোঁ। আমাৰ এই TMPK অফিচখনতে হ'ব আলোচনাটো। এই আলোচনাৰ মাধ্যমৰ দ্বাৰা মই হ'বলগীয়াখিনি মই পাছত কৈ দিম বাৰু হ'লে আমি অলৰেডি ৰেডি হৈ আছোঁ মানে আৰু সহযোগিতা ফুল থাকিব আমাৰ চমকং আঞ্চলিক TMPK ফালৰ পৰা। ধন্যবাদ থাকিল এইখিনি সময় দিয়াৰ বাবে। दा जोङो बे समाव जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा दङ। बिथांमोननि दैदेननायावनो बे हाबाफारिया जागोन। बे हिसाबै नोंथांमोना माबाफोर खावलायनो गोनां दं जे बानजाय आफादनिसिम बा रायजो राजाफोरनिसिम? गिबियावनो साफ्रोम खौरां नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय, गाहाम हामलायनाय बावहरबाय। जों जाथ'नाखि जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे संखं हालामाव संखं रंगमन्चआव जोंनि जाथ'नाखि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28 आरो 29 अक्ट'आव खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेयो दिनै जों फैनानै नुफैदों गासैबो खामानिफोरा 80% जाजोब्बाय जोंहा। बेनि उनावहाय जोङो दिनै साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना दिनै जाथ'नाखि आरसि कमिटिया जोंनो खोथा होनाय बायदि मावफुंलांगासिनो दं आरो गासैबो खामानिफोरखौ 100% जों जाफुंगोन बेखौ जों फोथायनाय थादों। आरो लोगोसे गुबुन गुबुन बोसोरफोराव जाथ'नाखि जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङावहाय थानाय जायगायाव गुबुन ओनसोलावनो जाथों मानो जोंनि जाथ'नाखि गुबुन गुबुन मिथिङानो जा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनियानो जा राजखान्थि हान्जानि मिथिङानो जा मोनफ्रोम मिथिङा जोंहा गोबां मोजां कालारफुलै जों जाफुंबाय दं आरो लोगोसे दिनै फैबाय थानाय बे जथुमायाबो खोब मोजाङै जाफुंलांगोन बेखौ जोङो जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोम गामिनिफ्राय जोङो हांख्रायनाय लेखायै जोङो साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना साफ्रोम गामिनि रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो लोगोसे फैबाय थानाय समावहाय जोङो बे साननैनि जाथ'नाखि मेहेरगोनां हाबाफारि जों लादों बेवहाय जोङो जोंनि BTR हालामनि MP बिथां मानगोनां रोंगोरा सार आरो लोगोसे बिथांजोंनो जोंनि हालामनि जोंनि MP मानगोनां प्रधान बरुवा सार आरो लोगोसे भुबन बेगु गोबां जोंनि राजखान्थिगिरि बिथांमोनखौबो जोङो बेवहाय आलासि महरै लिंहरदों। आरो लोगोसे बेजोंनो जोङो जोंनि जाथ'नाखि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सार मानगोनां दिपेन बर' सारखौबो जों बेवहाय गाहाय आलासि महरै लिंहरदों। जों गासैबो रायजो राजा जोंनि ओनसोलनि सिमेन्ट हालामनि दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो राजा ओनसोलनि गासैखौबो खावलायनाय थाबाय साफ्रोम जोंनि रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि बे जाथ'नाखि खुंफुंनो लानाय हाबाफारिखौ जाफुंहोगोन बेखौनो जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोम रायजो राजा बिथांमोननिसिम लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव बिथांमोना गावसिनि जि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा बेनि थाखाय बिथांमोना जोबोद साखाफारा आरो मोनसे बिथांमोना हयथ' बे बोसोरसालिया जथुमाखौ हयथ' माबा मोनसे गोजोननाय लानो नागिरदों। मानो होनबा जाथि थांना थानाय थैनाय बिनि गासैबो बिबानफ्रा बर'नि माहारियारि आफादफोरनि आखायाव थायो। थिग हिसाबै बेयाव जोङो साफ्रोमबो बर'आनो जोङो जोंनि जौगानाय आरो जोंनि जातिनि सार्थआव हारिनि थाखाय खामानि मावनो गोनां जायो। दा बेबायदिनो बिथांमोना सासे समाज सिबियारि आरो समाज दैदेनगिरि। दा बिथांमोननि बुंनायावनो जों मिथिखाबाय जे जोंनि संखं हालाम बा सिमेन्ट आन्चलिक बा सिमेन्ट ओनसोलनि गासैबो बेयाव गुबुन गुबुन अयन' जिथु सुबुंफोर हारि सुबुंफोरजों जोङो जयै थानाय हिसाबै जोंनि गुबुन जायगानिख्रुइ जोंनि बे ओनसोलनि हाबाफारिफ्रा एसेबाबो इउनिक समायनासिन जायो। मानोना बयबो जोंनि अनलायनाय आरो खौसेथिया बेयाव बेरखाङो। थिग बेनिखायनो नैबे संखं हालामाव जानो गोनां जि हाबाफारि बियो जोबोरैनो नायनो गोनां जागोन आरो जोबोरैनो बाहागो लाथावना जागोन आरो जोबोरैनो माने बे हाबाफारिया मेहेर गोनां जागोन आरो मोनसे गेवलां मेसेज खौरां रायजोनिसिम थांगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बे समाव दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोरगिदिं नायनानै नुबाय जे हाबाफारिनि बे 80% खामानिया जानानै थांबाय। जास्ट साननै सानथामनि उनाव बे खामानिया 100% जाफुंसिगोन आरो बिनि उनावनो जानो गोनां जि हाबाफारि
बियो रायजोफोरनि गेजेराव मोगथां महर नुगोन बेखिनियावनो जिहेतु जोंनि दिनैनि भिडिअनि गुबै थांखिया बेनोमोन गोजोन्थों बिदाय लाबाय